खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आसामनि गिबि सारिनि दिनैनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आङो नुजाथिदों। गिबियावनो आं लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ आसाम आयेन आफादनि रानबावजा जथुमा जागायबाय। बाजेट सेसना मैयानिफ्राय जुरिबाय। बिनिफ्राय बाहाय दङ जे गिबि सानावनो मोसौ रैखाथि बिल 2021 लोगोसे मोनबा बिलखौ विधान सभायाव दैखांदों। बिनिफ्राय जाबाय मा जे आसामनि मोनदाइन थागिबि जनजाति साहित्य सभानि जथाय आफादनि सा 7 सोद्रोमाया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लोगो हमदों। बिनि उननि रादाबा जाबाय 3 साननि गेजेरावनो गरेस्वरनि 30 बेडेड 30 गं बिसना थानाय देहा फाहामसालियाव एम्बुलेन्स आरो डाक्टर थिसननाय जागोन। जे अरुप कुमार देआ बुंदों बेखौ। बिनिफ्राय दङ जे सनवाला मिरु मन्त्रि महरै बिबान आजावबाय। बिनिफ्राय फावखुंगुरनि रादाबाव दङ जे सेलिना जेटलिखौ राम कमल मुखार्जीनि हिन्दी सावथुन ए ट्रिब्यूट टू ऋतुपर्ण घोष सीजन्स ग्रीटिं गसङाव नुनो मोनगोन। बेनोसै। बिनिफ्राय जों दाना अग्रदुत रादाब बिलाइयाव फैनि। अग्रदुत रादाब बिलाइयाव दङ बे इंखङावबो इयो दङमोन। गधन संरक्षण विधेयक 2021 उत्थापन मुख्यमंत्री हरमाल। गिबि मन्त्री हिमंत बिश्व शर्माया मैया मोसौ दोहोन रैखाथि आयेन 2021 खौ दैखांदों। इनिफ्राय गमांख भक्षण नकरा सम्प्रदाय अध्यक्षित अंचलर 5 किलोमीटर बेखारदर भितरत क्रय विक्रय निषेध। बे राज्यत गो हत्या नियंत्रणर पदक्षेप। हादरसायाव आसामाव मोसौ फुथारनायखौ एसे माबा नियंत्रणाव कन्ट्रलाव लाबोनो थाखाय बे राहा लामाखौ लादों। बिनिफ्राय बुंदों मा जे मोसौ बेदर जानायखौ रावखौ बादा होआखै, नाथाय जेरै मेरै नङा बे आरो जेराव मेरावनो खालामनो हानाय नङा। बिनि उनाव जाबाय रादाबा देखत हाक पले उत्तर पूबर संक्रमण बारिसे उद्विग्न प्रधानमंत्री। जोंनि गाहाय मन्त्री नरेंद्र मोदीआ सिन्था खालामदों, सिन्थायाव गोग्लैदों। मानो होनब्ला सारा भारत हादराव कर'नानि साग्लोबनाया बाङाय जादोंब्लाबो नाथाय सानजा सा जोंनि नर्थ इस्ट रिजियनाव बे साग्लोबनाया बांदोंसो। बिनि उननि रादाबा जाबाय प्रस्तावित 10टा कमान्डो बेटालियनक अभियानर कर्तृत्व प्रदानर सम्भावना। थानार संख्या बृद्धिक लै आपत्ति मुख्यमंत्री। थाना नांगौ होनदों, थानासो बांनो होनदों, नाथाय जोंनि गिबि मन्त्रिया बे थाना बांहोनायाव गोसो गैया। बेहाय जि मोनजि कमान्ड' बे मोनजि कमान्ड'खौ बाहायनायनिसो खोथा बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा मुल्य बृद्धि बा बेसेन बांनायनि सायाव लानानै सदनर बाहेरे भितरे प्रतिबाद। बिनिफ्राय बे रादाबा जाबाय विधानसभा दैनिक एकता जाति जनगोष्ठीर अंगबस्त्र परिधानर सिद्धांत। बे मोजां खौरां जे जोंनि जे आयेन आफाद, बे आयेन आफादाव सानफ्रामबोनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव मानसिफ्रा सानफ्रामबो गुबुन गुबुन ड्रेस गानगोनबाबो नाथाय बेयो आसामनि जातिफोरनिनो ड्रेस जाथों बेखौ लुबैदों। बेनिफ्राय कभिडत मास्क परिधानर नियम सर्वाधिक उल्लंघा हुई डिब्रुगढ़ गुवाहाटी। सबसे बड़ा मास्क गानी आरि सोशल डिस्टेंसिंग मानिया जोंनि आसामाव जादों डिब्रुगढ़ आरो गुवाहाटीयावनो बांसिन। बेनिफ्राय जाबाय 4 माहत अखमर 106 मेट्रिक टन नेमु
लंडन दुबाई अस्ट्रेलिया लई रप्तानि ते 102 मेट्रिक टन नारें खागजि गोखै आरो लंडन दुबाई अस्ट्रेलियायाव हरनाय जागोन बा हरबायबो हरनाय जागोनथ' नङा हरबाय बेनिफ्राय जाबाय मा 10 कौटिर अधिक जीएसटी फाकी महानगरी गुटखा बेपारिक चेलनि 10 कौटिनिबो बांसिन रां थगायदों जीएसटी रांनि टेक्सखौ थगायदों गुवाहाटी महानगरनि सासे गुटखा बेफारिया बिनिफ्राय जोंनि आखायाव दङ रादाब नैबे पुनर्बन्धु हाथरखि लवार हुंकार आगु एनडिएफबि फोरनि बे खोथाया हा कुकुरार प्रशिक्षण নহয় आमाक संस्थापन लागे सरकारक आह्वान प्राक्तन एनडिएफबि आगु एनडिएफबिनि केडारफोरा होसिख्रावदों सोगोमदों जे जोंनो दाउ फिसिनाय अमा फिसिनायनि ट्रेनिं होनो नाङा जोंनो नांगौ संस्थापन माने थोंजोङै बुंनो थांब्ला साख्रि आरो बेनिफ्राय जाबाय मा बन्य जन्तुर अंग प्रत्यंग सह हजाय युवक ग्रेप्तार जे हजायनि सासे सेंग्रा बियो हाग्रानि मि जुनादनि हारास बिगुर आरि गं गान्दागं बेबसा खालामो बेनिफ्राय मोनसे रादाब नाबालिका उद्धार हजाय आरक्षी चाइल्ड लाइने बन्ध करेले बाल्य विवाह जे उन्दै बैसोआवनो हाबा होनो नागिरदोंमोन हजायाव दा बेखौ हजाय थानानि पुलिसा बे आइजोखौ रैखा खालामदों आरो बेनिफ्राय जाबाय हल्ल आरक्षी गृहरक्षी जवानक तलब आरक्षी सञ्चालकर प्रधान कार्यालय बिसोरबो आरो बे सा 16 जि पुलिसफोर आरो हमगार्ड बिसोरो लामायाव जाब्रथाय जानाय गारियालानिफ्राय रां दाबिदोंमोन बेनिफ्राय मोनसे मा अखमर भूमित अरुणाचलर बेदखल बेसेबां खोनासंबावनो बेसेबां हाबावनो ओजोंहाय मेघालयनि ओजों मिजोरामनि ओजों नागालेण्डनि नै आरो अरुणाचल बे आसामनि हायाव गामि गायसनदों दिहिं पाटकायर नागफामत अरुणाचले स्थापन करेले गाव सा बागिचा बेफोरो एसेबां जेंना फैबाय थायो आसामनि मानसिफोरनि आसाम सरकारनि सायाव बेनिफ्राय बेजसर स्वप्न भंग करिले ब्रेनसने हताक एमेजनर प्रतिस्थापक बेजसनि जि सिमां बे सिमांखौ सिफायबाय ब्रेनसना जे जेफ बेजसआ आमाजननि जे फसंगिरि आरो बियो नाथाय दा बिनि जि सामलायनो हाबाफारि बेखौ बिबानखौ दोनथ'नानै मालायनो होनानै गाव नख्रांमा संनायावसो थांनो नागिरदोंमोन दा ब्रेनसना मा जादों मा मानसि बियो बेखौ मिथिनो थाखाय रादाब बिलाइखौ फरायनांगोन सिङाव बेनिफ्राय इउर'र हेकट पुनर सकु रङा करिसे कर'नाय जे इउर' कापनि उनावनो आरोबाव कर'नाया लायनो मेगन गोजा खोन्थादों बे एसेबां नंगौ नङा मानोना कर'नाया दंखायोमोन आरो कर'ना दंब्लाबो इंलेन्डआव इउर' कापआ सोलिदोंमोन फुटबल खेलाया बे इउर' फाइनालाव ब्रेक्सिट चेम्पियन इटाली इउर' कापआव इटालिया चेम्पियन जाबाय 3-0 गलाव देरहादों बेनिफ्राय তিনি কৃষ্ণাঙ্গ খলনায়কে সজালে इंग्लैंडर समर्थके इंग्लैंडनि जे फुटबल गेलेग्राफोरनि सापर्टार बिसोरो बे इटाली दोलोनि 3 गोसोम मानसिफोरखौ टारगेट खालामदों बुग्लुं सुग्लुं खालामदों दा बिनिफ्राय उइम्बलडन खिताब लाभ नभाक दकबिसर
जे नवाब दकबिसा उइम्बलडननि कापखौ देरहाबाय। बेखिनियानो। बेनि उनाव जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ बे जाबाय असमिया प्रतिदिन। बेहायबो अग्रदूतआव थानाय रादाबफोरानो दङ। अब्लाबो नैबे जे अध्यक्ष अखिलक हकियनि संगठन आरो सदনৰ पार्थक्य আছে मैयानि रांबावजा सेसनाव जानाय जे आसाम आयेन आफादनि जेनि माबा अध्यक्ष बिथाङा अखिल गगैखौ एसे सांग्रांथि होदों। बिथाङा गोदानथार MLA रोङाखैमोनबो। दा बिथाङा बुंदों मा माबाया दैमारिया जे संगठन आरो सदনৰ पार्थक्य আছে। संगठन आरो सदननि गेजेराव फाराग दङ। बेनि उनाव जाबाय मन्दिर सत्रर 5 किलोमिटार एलेकार ভিতৰত गो मांसर बिक्री निषेधाज्ञा। जे मन्दिर सत्र बेफोरनिफ्राय 5 किलोमिटार गोजानसिम मोसौ बेदर फाननो हानाय नङा। दस्रायाव हागोन बे आरो मोनसेखौ होनदों मा जे जेराव हिन्दु एलेका बे हिन्दु एलेकानि खाथियाव मोना 5 किलोमिटार गोजानावसो फाननो मोनगोन। बेनिफ्राय जाबाय मा बितर्कर মাজতে APSCৰ অন্য এক ভয়ঙ্কৰ চাকৰি কেলেংকাৰী ফাদিল। APSC नि जी साख्रिनि केलेंकारि आगोलनिफ्राय सोलिबाय थादों जे राकेश पाल बिनि दिनावनो आरो योग्यता गैयै फिटनेस गैयै मानसिफोरनो साबैसे 21 बिजाथिनो डाइटआव साख्रि होदों। बेथ' लेखा फराजों सोमोन्दो थानाय बेहायनो साख्रि होदों। बे थिग जायाखै। बेनिफ्राय जोङो मोनसे रादाब दंबावो जे उत्तर प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान वज्रपातत 75 गराखिर मृत्यु। उत्तर प्रदेश मध्य प्रदेशआव जे सारन्थाइ गोग्लैनाय बेहाय गासै 75 मानसि थैदों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। इनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय हिमाचल काश्मीराव दावर बिस्फोरन बान। हिमाचल आरो काश्मीराव जोमै बेरफुनायाव मादै बिराद अखा हायो आरो दैबाना थाबनो जायो। हरखाबनो दैबाना जायो। बे धर्मशालात 5 जनर प्राणहानि। बे जोमै बेरफुनायाव जि बाना जानाय बेजों 7 मानसि थैयो धर्मशालायाव। बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय। बिनि उनाव फैदिनि जोङो असमिया रादाब बिलाइ नियमिया बार्ता। बेहाय होनदों बन्धन बेंकर ऋण परिहद आर्थिक संकटते किडनी बिक्री। दा नैबे साननैसोआव बिदि खोब जाबाय थादों। मरिगावआव सासे आइजोखौ लोगो हमदों लिलिमाइ होननायखौ। दा बियो सोरबा दालालजों आरो लोगो नांनानै कलकातायाव गोरिब मानसिफोरखौ लांनानै किडनी आरि फानहैयो। बे दा सासेया बुंदों मा बन्धन बेंकनि दाहारखौ सुख'नो हायाखैमोन। बे दाहारखौ सुख'नो थाखायनो बियो थाखा गैयिनि कलकातायाव थांनानै किडनीखौ फानहैदोंमोन। बेनिफ्राय जाबाय मा ड्राग्स बिरोधी अभियान 50 दिनत 729 गसर धृत 1262। ड्राग्स बेरेखा अभियान बेहाय 50 साननि गेजेराव 729 केस मोनदों आरो हमजादों 1262। सनाली त्रिभुजरपरा म्यानमार হৈ অসমলৈ সৰবৰাহ ব্ৰাউন চুগাৰ হেৰ'ইন মেথামফেটামাইন। बे हेर'इन ब्राउन सुगार मेटामफेटामाइन बेफोरो बै गल्डेन ट्रायंगलनिफ्राय म्यानमार जानानै आसामाव हाबो। बेनिफ्राय जाबाय मा अखमर भूमित पथ निर्माण मिज दुष्कृतिकारीर। बेसेबां खोनासंबावनो। दा आसामनि 1767 हेक्टर हायाव मिज'रामा दखल खालामनानै दङ। हगाराखै हाखौ आरो
जोंनि आसामनि हायावनो बिसोरो लामा बानायदों बेनिफ्राय जाबाय मा बाजेट अधिवेशनाव प्रथम दिनै उत्ताल हदन बाजेट रां बावजा निजि आयेन आफाद बिनि गिबि सानखालिनो आयेन आफादाव बिराद दावराव दावसि पेट्रल डिजेलर मूल्य बृद्धिक लय प्रतिबादी बिरोधीर हदन त्याग पेट्रल डिजेलनि केरासिननि दाम बांनायनि बेरेखायै बेरेखा हान्जानि एमएलएफोरा होसोख्रावदों आरो आयेन आफाद हलखौ नागारनानै बाहेरायाव ओंखारलांदों बेनिफ्राय 300 कोटी बयरे निर्माण करा 73टा प्रकल्पर 18टानि नाय अस्तित्व 300 कोटी रांनि मोनसे माबा न' लुनाय बा बान्दो लुनाय मोनसे प्रजेक्ट बिनि मादाव 300 कोटीनि गेजेरनिनो 73टा प्रकल्पर 18टानि नाय अस्तित्व गासै 73 बिनि गेजेराव 18 ब्लेंक होननानै बुङो ठेकेदारफोरा ब्लेक नङा ब्लेंक बाजेट ब्लेंक बिल एफोरबादि आरोखि ब्लेंक स्किम हमनाय होनो बांसिन ब्लेंक स्किम बेनिफ्राय जों दाना थांदिनि आमार अखम रादाब बिलाइयाव बेहाय एनकाउन्टर बिरुद्धे मानबाधिकार गसर जे आसामाव दायनिगिरिफोरखौ पुलिसफोरा आथिङाव गावदों सोरखौबा बोरैबा गावथारथारनाय जादों दा बिनि एनकाउन्टारनि बेरेखायै मानव अधिकार होननाया हिउमेन राइट्स होननाया केस होदों आरक्षीर जिम्मात अभियुक्त निहत हय केनेकै सोंदोंमा जे आरो पुलिसनि जिम्मायाव थानाय समाव दायनिगिरिया बोरै थैनो मोनो गृह दप्तराव तदन्तर निर्देश हम डिपार्टमेन्टखौ संदाननो थिनदों मानव बिक्री गहुरुखा नैबे बिल्डिं बे गोजौ बिल्डिं कलकातानि बे हस्पिटाल गंसे बे हस्पिटालनि नामा जाबाय रवीन्द्रनाथ हस्पिटाल मानसि गिदिरनि नामावनो दोननाय हस्पिटाल बेहाय किडनि बेपारि घाटी आसामनिफ्राय जे किडनि फाननो थाङो बेहायनो कलकातार हास्पातालि अखमर दरिद्रर कसाईखाना बिनिफ्राय मोनसे मा ब्रिटिश गुन्डार निर्बिसार माधरा धराखायि इटालिर समर्थक बे आगोलनिफ्रायनो बदनाम दंखायो इंलेन्डहा जे बिसोरो फुटबल खेलायाव देरहाबाजेन जेब्लायबो आवसारि खालामो देग्लायनि जि इउर' कापनि फाइनाल इटालिनि बेरेखायै गेलेनाय बेहाय गावस्रा जेनबाय 3-2 गलाव जेनदों दा बिनि दायावनो दाय गैयै फोरदो गैयानो जाथों बा मायानो जाथों जे इटालिनि सापर्टारफोरखौ बुग्लुं बुसि खालामो इंलेन्डनि सापर्टारफोरा बिनिफ्राय मोनसे अंधविश्वास दायने आख्यादिक अकथ्य निर्यातन महिला किशोरिक गवालपारा आरक्षीर जिम्मा भुक्तभोगी महिला हह सामी बे फिसायनि माबाया न'आ आसाम मेघालय सिमनायाव आसामाव आरो बिसिनि न'आ मेघालयाव दा बेखौ दायनि साजायनानै मेघालयनि मानसिफोरा बै हिनजावनि गामि ओनसोलनि मानसिफोरा बेखौ हमदों साजा होदों आरो दा पुलिसा बेखौ रैखा खालामदों मेघालय पुलिसा बेनिफ्राय मोनसे जाबाय रहारपारा हाइजेक हुआ सिमेन्ट भर्ती ट्राक मैराबारित उद्धार ग्रेप्तार 2 गारि रोगानाय गारि सिमेन्ट रोगानाय लहा रोगानाय रड रोगानाय बे गारिफोरखौ इनायनो खावसोगारो डाकाइतफोरा दा बिदिनो सिमेन्ट बस्ता भर्ती थानाय गंसे गारिखौ रहानिफ्राय खावदों आरो मोनदों मैराबारियाव बे नगावनिनो जाथाय ओमफ्राय बामुनि मैदामाव रडेरे मुराद प्रहार करि युवকক हत्या सासे जिन्तु माली होननाय ट्राकनि हेन्डिमेन मावोमोन बेखौ खर'आव लहाजों बुनानै फुथारदों बेखिनियानो आमार अखमनिफ्राय दानिया जों थांदिनि
सेन्टिनेल रादाब बिलाइ इंराजि रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे बिलो नर्माल रेनफल हिट्स दि इंडस्ट्री एबार दासिम दिनैसिम अखाया खम हादों अखानि जखाया खम जागासिनो दं आरो बेयो साहा बागानाव साहा आबादाव एसे गाज्रि गोहोम खोख्लैदों होननानै बुंदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मा पुलिस कैंट यूज लेथाल फोर्स फॉर ऑल क्रिमिनल्स गासिबो क्रिमिनलनि हेंथायै बा बेरेखायै पुलिसा बे लेथाल वेपन्स माने जायखौ आग्नेयास्त्र होननानै बुङो सिलाइ आरि एखौ बाहायनो हाया होननानै बुंदों बेनिफ्राय मोनसे मोजां खौरां नीट NEET 2021 to be held on September 12 नीटनि आनजादा 2021 नि नीटनि आनजादा फैगौ सेप्टेम्बर दाननि 12 खालार खालि जागोन बेखौबो मिथिनाया गाहाम गोबां परीक्षा होग्रा दङ मोजाङै मिथिनांगौ बेनिफ्राय बे जोब्बाय सेन्टिनेलनिफ्राय दानिया फैदिनि असमिया खबर बे रादाब बिलाइयाव बेहाय दङ रादाबा जटिल रोगत आक्राন্ত राज्यर दरिद्र लोके भेलरत बिनामूल्यके करिब पारिब चिकित्सा बिराद मोजां रादाब बियो जोंनि आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ बेखौ फोसावदों जे गाज्रि बेमाराव बा खोब सिरियास बेमाराव गोग्लैनाय बेरामिफ्रा भेलराव फैसा नाङा हलासिनो खरसा नाङा हलासिनो चिकित्सा खालामहैनो हागोन बेखौ अटल अमृत योजनानि दारै खालामगोन होननानै बुंदों बेनिफ्राय कोन विधायकर समष्टित किमान खन लागिब थाना मुख्यमंत्रिया सोंदों जोंना गिबि मन्त्रिया बे थाना बिलाबाय थायोना दा बेहाय जोंहा गिबि मन्त्रिया दासिम गोदान थाना खुलिनायाव गोसो होआखै थेवब्लाबो मैया बिथाङा सोंदों जे सोर MLA नो बबे समष्टियाव बेसेबां माबा नांगौ थाना नांगौ बे आरो बेनिफ्राय तामुलपुरत हाहाकार এখন বিবাহে বিলালে করোনা বিয়া খোৱা 70 জনে আক্রান্ত रोंगो मोनखाङो मानसिफोराबो हाबा होनबाथाय स' थाङो दा तामुलपुराव मोनसे हाबा जादोंमोन बेहाय गोबाङानो बाहागो लादोंमोन बिनिनो सा 70 फोरानो कर'नाजों बांख्रब जादों बेनिफ्राय जाबाय मरिगांव किडनी भिलेज दालाल रमेनर आत्मसमर्पण लिलिनि गोजौआव सासे दालाल दङ मरिगांवआव किडनी फानहैग्रा कलकातायाव बेनि नामा जाबाय रमेन बियो दा सारेन्डार खालामबाय बेनिफ्राय बाहाय रादाबा आरो गैलिया आमार खबराव बिनि उनाव जोङो फैदिनि दैनिक जनमभूमि बेहाय दङ रादाबा बृहत लक्षणर सम्मुखीन हब क्षुद्र चाह खेतियक प्रतिष्ठित चाह कम्पानिया एरिसे अखम एखेबारे गिदिर चाह कम्पानिफ्रा दा आसामखौ गारनानै थांनो लादों गावसोरनि साहा बागानफोरखौ मालायनो फाननानै खारनो लादों मा कारन एखौ बुंस'नो हाला ना आल्फानि ना मानि जेबोआनो गैला दा बुंनो थांब्ला थेवबाबो गारि खारदों आरो बियो जोंनि आसामनि जि इनकाम बे इनकामखौ बाङाय खालामगोन बेनिफ्राय जरहाटत आरक्षी अर्ध सामरिक बाहिनीर पद सञ्चालन जे जरहाटआव बे कर'ना भाइरासखौ दबथायनो थाखायनो आर्मिफोरानो फ्लेग मार्च खालामनांदों लामा थाबायनानै दबथायनांदों बेनिफ्राय जाबाय सभा स्थगित प्रस्ताव अध्यक्षই नाকচ কৰাত বিৰোধীৰ সদন ত্যাগ ते বিৰোধী बा बेरेखा हान्जानि MLAफ्रा मैया मोनसे समाव मा आयेन आफादखौ दोनथ'नांगौ होननानै थांखि दैखांदोंमोन नाथाय बिनि बेरेखा खालामदों स्पिकारा आरो बिनि हेंथायावनो बिनि प्रतिबादावनो बेरेखा हान्जानि MLAफोरा आयेन आफाद नयुंखौ गारनानै बाहेरायाव ओंखारनानै थांदों बेनिफ्राय जाबाय मा
राज्य भेक्सिनर तीव्र नाट'नि हदियात आल्फा सादेनर बे मोनसे राज्य भेक्सिनर तीव्र नाट'नि जोबोद भेक्सिननि आंखाल जादों सरकारा सायाव बुंदों नामा मेरला दं होननानै नाथाय नङा इनिफ्राय ओरै जाबाय मा हदियात आल्फा सादेनर लिंकमेनक ग्रेप्टार हदियायाव सासे आल्फा सादेननि सोमोन्दो लाग्रा मानसिखौ हमनो मोनदों आरो बियो ONGCर 3 जन बिखयार अपहरण कांडत जड़ित आसिल ONGCनि 3 अफिसारखौ लांखारनायाव बे लोब्बा दंमोन बेनिफ्राय जोंनि आखायाव रादाबा बेखिनियानोसै मैखोम रादाब गांफ्रामबो रादाब बिलाइयावनो दङ होननानै बुंजायो बिनिफ्राय जाबाय दिहिं पाटकाई राष्ट्रीय उद्यानर नागफान एलेकात गाव बागिचा दहायबो फरायखांबाय जे दिहिं पाटकाई ओनसोलाव अरुणाचला साहा बागान खालामदों आसामनि हाखौ दखल खालामनानै आरो गामिबो बानायबावदोंसो बेबादि हालोद ओजोंहा आरो मोनसे या जाबाय आसामनि हायाव मिजोरामा लामा बानायदों बे दैनिक अखम रादाब बिलाइयावबो बेखौ होदों बेनिफ्राय सारिसुबुरिया राज्यर आग्राखन 5 बोसोरत अखमर माटी बेदखल 209टा घटना गंब्रै राज्य ओजों अरुणाचल ओजों नागालैंड ओजों मिजोराम ओजों आरो मा मेघालय बे गंब्रै राज्योआ आसामनि सिमनासे नसुंसेनि हादोर सा आरो बिसोरो दलरै थायाखै खालि आसामनि हायाव दखल खालामदों मिजोरामनि दखलाव बेसेबां दङ 1777.58 हेक्टर दा बेहाय बुंदों मा 5 बोसोर अखमर माटी बे दखलर 209टा घटना आसामनि हा दखल खालामनायनि बे जाथायफोरा मोनबैसे जाखो 209 जाबाय बेसेबां बार जादों इनिफ्राय 11 उग्रपन्थी संगठननि आलोचना अब्याहत जोंनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे उग्रपन्थीजों सावरायनाया जागासिनो दङ आल्फा NDFB निषिद्ध आल्फा आरो NDFB या निषिद्ध इनिफ्राय बे निषिद्ध माने आइन बेरेखा बेनिफ्राय जाबाय मा KLO कमतापुर लिबारेशन आर्मी बियो मा कन्ट्राक्टबादि नाम मोनबाय आरो कन्ट्राक्टबादि संगठनल' मोनबाय निषिद्ध खालामाखै बिनिफ्राय BAC आलोचनार परामर्श मुख्यमंत्री गिबि मन्थ्रिया BAC आव सावरायनो सुबुरुन होदों प्रश्न हदार नियमक लै बाग बिथोनता आयेन आफादाव सोंलु सोंनायनि मोन्थाय दङ नाथाय बिनिबो रोखोम दङ बे नेमखौ लानानै दावराव दावसि जादों मैया बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय जे केगर प्रतिवेदन पाते पाते तथ्य वित्तीय अनियमर केक CAG बिनि जि रेबसुं बे रेबसुङाव मोनफ्रोमबो बिलाइयावनो जे थाखा फैसानि माबा अनियम बा दुर्नीति बियो हमजागासिनो दङ बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय অসম আৰক্ষীৰ ভূমিকাক লৈ মানৱাধিকাৰ আয়োগত অভিযোগ দিল্লীৰ অধিবক্তাৰ দয়बो जाबाय बियो आसाम पुलिसा बे साननैसोआव जिबादि खामानि मावदों मानसि बे दायनिगिरिफोरनि आथिङाव गावनाय बा मोदोमाव गुलि गावनाय बेखौ मानिनो हायाखै जे जि सुबुं मोनथाय आफाद सुबुं मोनथाय कमिसन बे दिल्लीनि याव माबा होदों दिल्लीनि जि उकिल बे उकिला अबजेक्शन खालामदों बेनिफ्राय नैबे जोबथा रादाब इंलेन्डर स्वप्नभंग इउरप इटाली चेम्पियन इंलेन्डनि जि सिमां नुनाय देग्लाय गावसोरनि देशावनो
जे इउर' काप जादों आरो बे इउर' कापखौ बिसोरो देरहाथारगोन फाइनालाव थांनो हालायबाय बिसोरो इटालिनि बेरेखायै गेलेदोंमोन नाथाय मैयानि जि गेलेनाय बेहाय इटालिया इंलेन्डखौ फेजेनो 3-2 गलाव बेखायनो होनदों सिमाङा हामां जाबाय बेनो दे बेखिनियानो दिनैनि रादाब बिलाइनिफ्राय गाहाय रादाब फरायनाया आङो एसेखिनिखौनो फरायनानै जोबथारनायाव बयनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय जि खुलुमनाय साबायखर आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो बावनानै बेखिनियावनो आफादखौ फोजोबबाय गोजोन्थों।